हे एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'जों फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय। ओमफ्राय दायो जोङो नै गामियावहाय थांगासिनो दङ आरोना। बिबोनांनि हाबा दं नालाय बेनिनो आर'ज दङ। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनो गोसो दंबा जोबजासिम नायलांबाय थादो। दे बा मासो मावनो हायो नोंलाय? नोंखौ भिडिअ' खालामदों आं दे। आं अबेनि होनदो? हा? सिनायाखै? सिनायदों? दायो खामानि सोलिगासिनो नै हाबायाव। दे मावदो। खामानि सोलिगासिनो। दहायनो फैदो। दा देखायगिरि नांगौ जायो आं सासे खावलायनो नागिरदों जोंनिनो बरपेटा दोरा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौनो आं दिनै बंसि गुवारिखौनो दिनैनि बे न'खौ बेखेवना होनानै बिथांखौनो आं खावलायदों। biamnya godan lo nama biamnya nanti bawa mau godan जय फैसल बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जय धोरोम गसाइनि जय नखरनि नखर सोरांनि नखर गोजोननि जय नखर बेखेवनायनि जय नखर बोराइ बाथौनि
Mà mày cũng nghĩ lại. Alo. Ơi, nani? Hả? Tôi ngồi tôi đi. Không ăn ngon nè. Này này. Sao vậy? Isi hai bộ. Hai bộ. Hai bộ. Sana hả? Bibwnag. Sana yung Bibwnag ni. Lagi deh. Lagi nale. Kasih ko Bibwnag ko. Jadi pa. Itu dalam siapa? Dalam ko. Lang raya này. Bố phụ lâm. Đi. Đã sao đã. Chưa khờ lao như vậy, không ăn được thằng đấy. Một hắn được lại. Đi nọ. Đi nữa. Nơi chứ được. Xuống năm mặc gọn. Ayo, motor gì áo bộ đồ. Ayo motor dong. Macam lang nữa xem. Nah, ya này haba ni, cái sunan lagi tu je. Siapa buzaka. Mada buru ban gaya, singo sayo. Buru ya kita salah be. Buru minum kaya. Buru nya ne, be kita salah tu buru budun kan itu. Oh. Nah ni pernah. Apa lama? Lehor manci. Tuh. Nalak rabra. Nasi cikan nak ni, ay manci kau ini. Hawan pelem. Nak cikan na. Besan je lah bu. Hawan ne. Mau nam gun. Iyo ma ba sudang kai. Je kayo ay. Sanang kagian ma. Nala bugrama kanai. Tin mon, do mawar. Kimon. Tin mon. Ayo. Nơi sir sana ya bang dragi dray na lai tikang na na ya kai. Tin mon na kana. Koro brune koro. Koro muri konta. Koro muri konta. Huwa kada na gauni ha payon mau segar de malai ni. Mau pelana de kai din lai. Dari logoफोर दसेनि उनाव मेहेन्दीफोरनो थाखाय रेडि खालामगासिनोमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो मेहेन्दीफोर बेसेबा मोजां आखिना होबाय आं नै डेन्जार गोरोंखा माबाया मेहेन्दि डिजाइनारा गावबागाव सोलिगासिनो बिथाङाबो जोंहा जोबोर हासोगारगो एक्सपार्टार सासेनिया कुचिरा हिटदोलै जादो मोजां मोनदोथ' मबाइलाव इसु लाजिंदों जों आखाइ मबाइलावलाय माथो गोमोरलेले थार नुदो फिल्म बाय बाय टाटा गासिबो टाटा बाय बाय दे